सोंथि 3.3 से नम्बर सोंनायनि मावफुंथायखौ जों बानायगोन। सोंनायाव दङ बबे जखायसै एबा बबे गुदि हांखोआव -2,4 -3,1 -1,0 1,2 आरो -3,-5 मोनफ्रोमबो बिन्दोफोरा गोग्लैयो। नोंनि फिननायखौ कार्टेशियान समानथालायाव बिसोरखौ फज'नानै नायफोर। बेयाव माखासे बिन्दोफोर होनाय दङ। बे बिन्दोफोर एबा बे थावनि बिसान बेखौ जोङो नैबे कार्टेशियाननि समानथालायाव फज'नांगौ। फज'नानै आरो बबे जखायाव थायो बेखौ लिरनांगौ। होमबा जोङो गिबियावनो बेबायदि कार्टेशियाननि सावगारिखौ एबा समानथालायाव जों कार्टेशियाननि सावगारिखौ आखिनानै लानांगोन। जोंहा बेयाव मोनथिखायोमोन नैबेयो बे सेथि जखाय जायो, नैबेयो नैथि जखाय, नैबे थामथि जखाय, नैबे ब्रैथि जखाय। जोंना सेथि जखायाव मा जायोमोन x आबो दाजाब आरो y आबो दाजाब प्लास। नैथि जखायाव जोंना जायोमोन x आ माइनास आरो y आ प्लास। आरो थामथि जखायाव जोंना जायोमोन x आबो माइनास आरो y आबो माइनास। y आबो माइनास। दाना ब्रैथि जखायाव जोंना जायोमोन x आ प्लास ओमफ्राय y आ माइनास, प्लास माइनास बे जायो। बे सिनखौ जोङो सिगाङावनो मोनथिखानांगौ। दा खनसे बुंफिनबावनोसै, सेथि जखायाव जोंना जायोमोन x आ प्लास, y आबो प्लास जायो। आरो नैथि जखायाव जायो x आ माइनास आरो y आ प्लास बे। आरो थामथि जखायाव जायो जोंना x आ माइनास, y आबो माइनास। x नि मानाबो माइनास, y नि मानाबो माइनास। आरो ब्रैथि जखायाव जायो जोंना x आ प्लास, y आ माइनास। बे सिनखौ गोसोआव ला। दानिया जों बिन्दुफोरखौ फज'नोसै। फार्स्टआव दङ जोंना -2,4 बा -2,4 आ जोंना नैबे कार्टेशियान समानथालायाव बबे जखायाव गोग्लैगोन बेखौ नायनांगौ। जों नुबाय x नि जायगायाव -2 आरो y नि जायगायाव +4 बा माइनास प्लास बा होमबा जोंहा सानदो बबाव गोग्लैयो माइनास प्लास बा जोंना नैथि जखायाव गोग्लैयो। बे नैथि जखायाव गोग्लैयो। होमबा -2 आरो 4 खौ जों फज'बा बोरै फज'गोन कार्टेशियान समानथालायाव x आ -2 नालाय ओरै फैगोन, नैबे हास्रेङाव फैसिगोन। हास्रें हांखो ओरै x, ओरैहाय मा थायोमोन जोंना x आरो x' बे हास्रें हांखोआव गोग्लैगोन। x आ -2 होमबा -2 बा बेयाव फैगोन, y आ 4 +4 नालाय गोजौथिं थांसिगोन बे +4 आव थांसिगोन बे नैबेयाव फैगोन बे। होमबा बे बिन्दोआ जोंना बेसेबां -2,4 बियो। बबाव गोग्लैखो बियो नैथि जखायाव गोग्लैबाय। बेनिखायनो एन्सारा जागोन बेना -2,4 आ नैथि जखायाव गोग्लैयो बे। दाना फैदो नेक्स्टआव 3,-1। दाना बे 3,-1 आवबो नायदो x नि जायगायाव 3 दं, y नि जायगायाव -1 दं। x नि जायगायाव 3, y नि जायगायाव -1। x आ नै प्लास, y आ माइनास। होमबा प्लास माइनास बा जोंना बबाव गोग्लैयो बे कार्टेशियान समानथालायाव नायदो। प्लास माइनास बा जोंना नै ब्रैथि जखायाव गोग्लैयो प्लास माइनास बा। होमबा बे बबाव गोग्लैगोन ब्रैथि जखायाव। बेखौ आखिबा बोरै जागोन x आ 3 नालाय 3 आव थांग्रो ओरैहाय आगदाथिं नैबे 3। ओमफ्राय y आ -1 गाहायथिं फैदो -1 नैबेयाव जागोन बेयो। होमबा बे जागोन जोंना 3,-1। होमबा बे बबाव गोग्लैखो ब्रैथि जखायाव। बे जाबाय। दाना नेक्स्टआव दङ -1,0। x नि जायगायाव -1, y नि जायगायाव 0। x आ माइनास, y आ नै जेबो गैया माने बे प्लास। होमबा माइनास प्लास बा बबाव गोग्लैयो नैथि जखायाव बेयाव।
बेखौ आखिबा बोरै जागोन xआ -1 ओमफ्राय yआ 0 बे बेयावनो जागोन बेयावनो जायोब्ला होमबा बेयो जोंनाव बबाव गोग्लैखो नैथि जखायाव गोग्लैबाय बियो एबा नैथि जखायाव गोग्लैबाय एबा बेखौ जोङो गुदि बिन्दोआवबो गोग्लैयो होननानै बुंनो हायो जिखुनु जाया जों बेयाव मा नैथि जखायाव गोग्लैबाय होननानै लिरबाय बेयावनो बे मा जाबाय -1, 0 बेयाव गोग्लैबाय दाना फैदो नेक्स्टआव -1, 2 बेयाव xआबो 1 आरो yआ 2 मोननैबो प्लासआव दं मोननैबो प्लासआव थायोबा जोंना बबाव जायोमोन सेथि जखायाव जायो अबेयाव नैबे सेथि जखायाव होमबा बेखौ आखिबा जोंना जासिगोन xआ 1 yआ 2 2आवबा ओरै गोजौजों दावखोसिगोन बे 2 नैबेयाव बा नैबेयाव जागोन होमबा 1, 2 बेयो होमबा बेयाव बबाव गोग्लैखो सेथि जखायाव गोग्लैबाय बेयो दाना नेक्स्टआव फैदो जोबथारनायाव -3, -5 x नि जायगायाव -3 y नि जायगायाव -5 मोननैबो माइनास जायोब्ला जोंना बबाव गोग्लैयो थामथि जखायाव गोग्लैयो बबे थामथि जखाया नैबे बेखौ जों आखिबा बोरै जागोन xआ -3 ओरै -3आव फैबाय xआ बे -3 yआ -5 5 ओरै गाहायाव फैसिगोन बे नैबेयाव जाफैगोन होनबा बेयो होमबा बेयो बेसेबां -3, -5 होमबा बेयो बेसेबां जखायाव गोग्लैखो थामथि जखायाव बेनिखायनो -3, -5आ मा जखायाव गोग्लैगोन थामथि जखायाव गोग्लैगोन बे